दाख्लै सिबिथार नुनाया दाउजोंसो माथो हमलायलायदों। नै रायजोफोर, न'आव हाबबायमोन, मानसिखौबो सौ नागिरदोंमोन नोंथांमोन। दानि समाथ' दैज्लां बोथोर फैबाय, एकदम ओंखारलाबायसोदों जिबौफ्रा, एकदम साबधानथा रायजोफोर। कर'नाखौ गिनांगौ, जिबौखौबो गिनांगौ, एकदम मोजाङै थाथारदो रायजोफोर। नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनाय जाबाय, नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय। मानसिखौबो जागोन, नङाबा दाउखौबो जागोन। नाय मोजाङै नै थैनायब्रा। आयौ हनै लानजाया। माबा खाथि थांदों आरो। लांनाय जायाखै। এই বড় লম্বা চা बबेनियालाय नोंसा न' हाबसोमा। आयौ मा जिबौ, मा जिबौ, मासे गिदिर जिबौ। थैयाखै थैयाखै, लांनाय जायाखै माबाया। लान्जायानो टुक्रासो माथो। लांनाय गैया। गोलाव बानायल' थैजोबसिगोन। हे गमाथा हे। मासे सौखान्दायो, मासे सौखान्दाया मा जायो? लांजा खान्दा जायो। ए मानसि सौग्राया माबा मानसि सौखांबाय आरो ना इयो? सौखांबाय। ए मानसि सौबा लान्जाय खान्दा जायो आरो ना। रायजोफोर लान्जायखौ नाय, जि गिदिर। नै लान्जाया खान्दा मार, लान्जायानो गैया। नै मानसि सौबा लान्जाय खान्दा जायोनो, दाबो थैबावाखै लान्जाया। नै लान्जायानो खान्दासो। नै नोंथांमोना नायलाय नै। ए पुचुड़ी नाके तुई मुखे আছে। खै फुटसो जागोन थाय इयो गोलावा? हा? 5 फुटनि आबुला आइगो 4-5 फुटसो जागोन, 4 फुटसो जागोन दां। দুই মুখে সব লাগে, দুই মুখে সব লাগে। মানুষ চাপলে না গেলে माबा मोनजाबाय खोमा नै, उदैया गिदिरथार बे ससेया। नजर मुनि माबा जादोंमोन खोमा। मा बारखाने ओइ नों खालामना नै। ayo mama bedor nih mama bedor, mama bedor अरे पुसड़ी तू mama bedor हो गई aku dah सेरदेरबाय। लांजाया थैयाखै। बेबायदि गैया फंसे। ayo ni aku nak wah kore बाबा। जुनमुनि आरो थुनथुनि। আমার পাথর।